हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांगोन होननानै दिनैहाय बेलासिनि नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअजों गोसो गोरबोजों बरायहरबाय आरोना बेलासिनि मा खालामगोन मा मागोन बेफोरबायदि मोनदों आरोना बेनिखायनो दैमाखैनो एसे माना बेरायनो थांसै आंनि फिसाला ब्रिटन दं नै बिथाङा मा जादों मा जादों मेथाइ जाखांबाय ए मेथाइल' जानाय थौ बेरायनो थांनि नै लोगोफोर जा इनि लाफाखौ जाजोब्बाय आरोना गैला बेनि लाफाखौ आं सिगांनि भिडिअआवहाय देखायदोंमोन ना नोंथांमोननो ओमफ्राय जाना फिथाइ थायनानै दा इनि फिथाइखौ जोलैनो दोनलायबाय आरोना लोगोफोर लावआबो थायबाय आरोना लोगोफोर लावखौबो बुहुद जाबायानो मोनजाबायानो लावखौ ओमफ्राय लाफाखौथ' लाफा बुंनोनो नांखाया माने अहालायनाय जाबाय आरोना ओमफ्राय लावखौबो जाबाय बुहुद बिराद थायदो आरोना लोगोफोर लावआ आं नोंथांमोननो देखायखादोंमोन ना लावखौबो नै लोगोफोर गोलाव गोलाव थायनानै दं बेफोरो आरोना लोगोफोर जाबाय ओइ थाइसेखौ जोलैनो दोनदो आरोना लोगोफोर नै थाइसेखौहाय जोलैनो दोनदो गोलाव गिदिरथार जाबाय बेफोरबायदि सोना दोनाबाथाय इयो माने जस'गोन ना इयो थिखांनो हानाय नङा बिनिखायनो बिदि सोना दोनदो आरोना बेखौहाय थाइबायानो बेनिफ्राय जोगोनाराबो थाइबाय आरोना नोंथांमोननोबो आं जोगोनारखौ देखायखादोंमोन ना ओमफ्राय जोगोनाराबो थाइबाय बेखिजा थाइसे थाइनानै दं नै खानाङा देनां मोनबा जानांगौ नै बेयाव थाइसे थाइनानै दं ओमफ्राय बुहुद फिसा थाइना दं आरोना लोगोफोर नै बेबो थुमफ्रा जादसो बेबो बेनिफ्राय बेफोर गेजेरावबो थायदो आरोना फिसा नै बेयावबो जोंहा लामलिं मैथा होदो आरोना ओमफ्राय आइजो आफाजों दांबाय दं मैथाखौनो हाग्रा माने फुबाय दं आरोना बेफोरबायदिनो न'आवनो गायनानै न'आवनो फोनानै जानांगौ आरोना लोगोफोर बाजारफोरनिया मुलिनिसो जायो मुलिनिखौलाय आरो बेसेबां जाबाय थानाय नङा होमबा आरो न'नि गायनाया सादबो जायो बाजारनिखौ बारा साद मोनजाबाङा आरोना लोगोफोर माने मुलिनि जायो नालाय बाजारनिया बेनिखायनो साद मोनजाया बेनिखायनो जोंहा बेफोरबायदि बाजारनि मैगं बायनानै जाफेरखाया सब न'आवनो गायजोबखायो आरोना बेनिफ्राय बेफोरबायदिनो फाननोबो गायो ओमफ्राय न'आवबो जायो आरोना बेफोरबायदि माने जोंहा आइया फानहैयो आरोना जोंहा आइ बिखुनजोआ फानहैयो बैग्रि जानो बैग्रियानो गैला सं बैग्रियानो जाजोब्बाय हानना लांजोब्बाय मालाय बैग्रियानो गैला नै हानना लांजोब्बाय नै लोगोफोर बेयो जों गामिनि दैमा आरोना दैमायानो जि लेथ्रा जाखाबाय दंफां बिलाइ मा बिलाइ खोरिना फैसोयो दानिया ओइयावहाय मानदिया मैगं नायनायनि र' मानदिया मैगं दंना गैया दायो एवजाना जानो मा नुयो दासो एगारखादोना जायखिजाया आदार मोनजाबाथाय गेदेर नुखायोना ओमफ्राय फुङावसो मिथियो फुङाव बिसोरो आदार रानजाना माबाना थायोना उखैना थायोना मानदिया बेफोर माखायावनो थायोमोन दंना गैला नायनि फैनो हाया नोङो
Yonta. Suapkan boba. Suapkan. Logoफोर बेफोर माखायावनो थायोमोन आरोना मानजिया बेफोर मानि थायोमोन आरोना मानजिया देनां दैज्लां फैलायबासो माबा लायगोन रोदोमफिनलायगोन दा गैया नै फिसा बिला दं नै इदिखौनो खानि र' नै इदि फिसा आं खाखांना लाबोबाय आरोना लोगोफोर नै थोलायबाय दावरनि बाथिसेया नागिरना जानो रोंबा न' खाथियावनो मेरला मोनो नागिरना जानो रोंबा दिंखियानि दिनाव दिंखिया मानजियानि दिनाव मानजिया हेलांसिनि दिनाव हेलांसि मेरला मोनो थास'नि दिनाव थास' माने न' खाथियावनो नागिरना जानो रोंबा मोनजाबाय थायो आरो जोंहा बायलायनो जेबो दरखार गैया नै दाबो बेखौ दा हरनि थाखाय बाथिसे खानानै लाबोबाय आरोना लोगोफोर दा हराव बिदिनो सोलिथ'सिगोन अब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आं खाखांना लाबोबाय आरोना लोगोफोर नै थोलायबाय दा हरनि बाथिसेया नागिरना जानो रोंबा न' खाथियावनो मेरला मोनो नागिरना जानो रोंबा दिंखियानि दिनाव दिंखिया मानजियानि दिनाव मानजिया हेलांसिनि दिनाव हेलांसि मेरला मोनो थास'नि दिनाव थास' माने न' खाथियावनो नागिरना जानो रोंबा मोनजाबाय थायो आरो जोंहा बायलायनो जेबो दरखार गैया नै दाबो बेखौ दा हरनि थाखाय बाथिसे खानानै लाबोबाय आरोना लोगोफोर दा हराव बिदिनो सोलिथ'सिगोन अब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर